सालाकाटि ब्लक हिसाबै जेसेबां भट माने कास्ट जागोन बिनि 80%आ बिपिएफनि पेपाराव थांगोन। नांगोल सबियाव 80% कास्टिं जागोन। जेसेबां भट होगोन बेसेबां भट कास्ट जागोन बिनि 80%आनो बिपिएफनि पेपाराव थांगोन। दा सालाकाटि हिसाबै खुब स्ट्रं बिपिएफनि प्रति खुब मोजां मोनसे फोथायनाय आरो आगोलनि जिथु सरकार हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव फोथायनाय आरो बिश्वासआ आरोबाव माने बांसिननिफ्राय बांसिन जादों। बे गतिके सालाकाटि हिसाबै पुरा माने गोख्रों दा जिथुनाखि डेम'क्रेटिक प्रसेसजों थांनाय 7 मार्चआव जोंहा कनफारेन्स जादों आरो बे कनफारेन्सआव खुब गोबां माने गोदान उद्यमी जुबकफ्रा माने आवगायबोदों। खुब कनसियास माने जोंनि माने ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ समर्थन खालामनो ओंखारदों आरो जिथु सेनियरफोर बिथांमोनाबो जोंजों खुब सहयोग खालामनानै बिथांमोना बोसोनगिरि हिसाबै खामानि मावलांनो थाखाय ज' जादों। दा बे हिसाबै दानि जिथुनाखि जोंनि कमिटि बे कमिटिया आगोलनिख्रुइ अनेक साबसिन माने दा अनेक गोख्रोंसिन जागोन आंहा बेखौ फोथायनाय दं।